बावैसो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे अबायकुटि गामियाव जे सानै राभा हारिनि समायना राभा आरो रबिता राभा बिथांमोनखौ जिनाहारि खालामनानै जे अन्नाय भाबै बुथारनानै फांसे बिफाङाव जे फासि होनाय बे जाथायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जिल्ला पर्यायाव महकुमा पर्यायावहाय जे धरना हाबाफारि लानाय जादों आरो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे गसाइगाव महकुमायाव मोनब्रै दखरा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जयैनो लोगो नांनानै जोङो बेवहाय धरना हाबाफारि लानाय जादों आरो बे धरना हाबाफारि लानायनि जे मोनसेल' जोंनि गुबै दाबि आरो थांखिया बेनो गाहायै जोङो मोनब्रै दाबिखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जे नाम्बार 1 दाबि बेवहाय जोङो सरकारखौ जों खावलायनो नाजादों जे जाय बे जाथायजों लोब्बा थानाय जे साथाम जे दायनिगिरि बे दायनिगिरिखौ माने फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनायनि गेजेरजों थाबैनो मोनसे बिसारखौ सरकारा बिनि सायावहाय राहा लानांगौ आरो नैथियाव जों बेखौनो दाबि खालामदों जे बे जाथायजों लोब्बा थानाय बिथांमोननि थाखाय आयेन भाबै जेखिनि माने मेक्सिमाम लेभेलनि जेनोखि साजा मोननांगौ बेखौ जेन' दायनिगिरिया मोननांगौ आरो थामथियाव जे दुखुथिया न'खर बै दुखुथिया न'खरनो आसाम सरकारनिफ्राय राङारि बेबायदि मदद होनांगौ आरो ब्रैथियाव जोङो दाबि खालामदों जे जोंनि साधारन सुबुंनि जे जिउनि जे रैखाथि आरो सम्पतिनि रैखाथि बे रैखाथिखौ सरकारा बिनि सायावहाय गोख्रों मोनसे राहा लानांगौ बे दाबिखौ जों दिनै दैखांनाय जादों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आङो क'क्राझार जिल्ला पुलिस प्रशासनखौ आङो बे समावहाय माने गोजोननाय जासिनो नागिरदों मानोना जे 11 तारिखनि जे जाथाय बे जाथायनि उनावहाय बिथांमोना मोनसे दायित्व लानानै जेरैबायदि दायनिगिरिखौ बिथांमोना दिनैहाय एरेस्ट खालामनो हाबाय बेखौ मावफुंनायनि थाखाय आङो जिल्ला आफादनिफ्राय बे समाव क'क्राझारनि पुलिस प्रशासननिसिम आङो बे समावहाय धन्यबाद बेबायदि माने गोजोननायखौ जासिदों आरो दासिमाव जों मिथिबाय मिडियानि गेजेरजों बा क'क्राझार पुलिस प्रशासननि गेजेरजों जे गासै बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ 7 जन बेबायदि हमनाय जादों आरो 7 जननि गेजेरावहाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों इनभेस्टिगेसन खालामनायनि गेजेरजों बेवहाय साथामानो मुल माने दायनिगिरि बे दायनिगिरिखौहाय माने पुलिस प्रशासना बिथांमोना सिनायथि खालामनो हाबाय आरो बिनि थाखाय आंहा बिनि सायावहाय फोथायनाय दङ जे बे जाथायजों जे जायफोर दायनिगिरि बिथांमोना थाबैनो जे फास्ट ट्रेकआव लाबोनायनि गेजेरजों जे मोजां मोनसे जास्टिस बिजिरनाया जागोन आङो बेखिनिखौनो आङो बे समाव जिल्ला आफादनिफ्राय आङो बुंनाय जाबाय। दा जों दिनै नैबे जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय आरो क'क्राझार जिल्लानि माखासे एबसुनि आरो जोंनि आइजो सांग्रां लोगोफोर जों दिनै बेखौनो जोंनि आइजोनि सायाव जेसेबांनाखि अयथासार जाबोनाय बा माबा मोनसे जालांबाय थानाय जों गोबाव समनिफ्राय नुबोबाय थादों बिदिखायनो जों दिनै नैबे मेम'रेन्डामनि गेजेरजों मोनसे गुरैयै खावलायनो सानदों जे सरकारनिसिम आरो प्रशासननिसिम बे प्रशासनजों जोंनि जे आइजोनि सायाव जेसेबां अयथासार जाबोदों खालामबोदों जाय बिथांमोनहा हिन्जावफोरनि सायाव बेबायदि प्रशासन खालामबोदों अयथासार खालामबोदों जेरैखि जाया बिसोरखौ जोंनि हिन्जाव माहारिनिफ्राय आइजोनिफ्राय बिसोरखौ जेरैखि जायाबाबो फासिनि अर्डाराव लांनांगौ जों बेखौ गनायनानै लानो हाया मानो होनबा जोंहा आइजोनिफ्रायबो गोबां आइजो हिन्जावफ्रा खहा जालांगासिनो दं आरो बिदेशाव लांनानै बुथारहैजानाय जागासिनो दं नङाबाबो जायगायावबाबो बेबायदि रोखोमनि जों नुबाय थानो मोन्दों बेखायनो जोंनि आइजोफ्रा दिनै जों बेखौनो मेम'रेन्डाम होदों जे जेरैखि जायाबाबो जेसेबां प्रशासना हमनानै मोनोबा बिसोरखौ जेरैखि जायाबाबो फासि होनांगौ बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे जोंनि मेम'रेन्डामनि गेजेरजों आइजोनि जानानै आं बेखौनो गुरैयै खावलायबाय।